दिनैनि समाव रायजोआव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै मोनफ्रोमबो हारि माहारिनि आफादनि दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंबाय। गोबां थामहिनबा मोन 26 आफादफ्रा ट्राइबेल हारिनि मोन 26 आफादफ्रा बे समाव गोख्रों हेंथा खालामनानै बाथ्रा बुंदों, गोख्रों हेंथा खालामनानै बे समाव सोमावसारदों। मोनद' हारिनो माब्लाबाबो एसटि होनो हानाय नङा आरो एसटि होनायाव एबा मोनद' हारिनो एसटि होनायाव 1 बिन्दोबो 1 इन्सिबो मोनसेबो थाखानाय मोन 14 एसटि माहारिफ्रा खहा जानो मोननाय नङा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। बे समाव मख'जायोदि एबा मख'थावनादि आबसु BSS जों लोगोसे गासै मोन 14 ट्राइबेल माहारिनि आफादफोरा बे समाव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै गोख्रों हेंथा खालामनानै सोमावसारदों। हरावबो सानावबो हर सान बे समाव सोमावसारगासिनो दं, बाथ्रा बुंगासिनो दं। सरकारनि हेंथायैबो बाथ्रा बुंदों, जेराव आथिखालनि जा रायजो सरकार, बे रायजो सरकारा फैगौ 25 नभेम्बर खालाराव मोनद' हारिनो एसटि होनायनि जा मोनसे प्रप'जल लादों, बेनि सायाव गोख्रों हेंथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां आफादफोर दङ, बे आफादफोरनि गेजेराव बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, दुलाराय बर' फरायसा आफादफोरा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव गावबा गावनि दैदेनगिरिफ्रा गावनि मतामतखौ होलायबाय। नाथाय बे समाव रायजो राजाफ्रा जोंनि सायाव सोंथि खालामदों, माब्ला BoNSU आफादा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव बाथ्रा बुंगोन? जाय BoNSU आफादा बड'लेण्डनि थाखाय एबा बड'लेण्ड गोदान रायजो सोरजिनायनि थाखाय जोनोम जादोंमोन, जाय BoNSU आफादा बर' हारिनि खैफोदाव गसंथेनो थाखाय जोनोम जादोंमोन, जाय BoNSU आफादा बर' हारिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जोनोम जादों, बै BoNSU आफादनि दैदेनगिरिफ्रा माब्ला बाथ्रा बुंगोन होननानै बे समाव गोबां रायजो राजाफ्रा, गोबां सोद्रोमाफोरा जोंनिसिम सोंथि खालामहरदों। दा बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव खौरां लाना फैदों, BoNSU आफादनि दैदेनगिरिफ्रा माब्ला मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव बाथ्रा बुंगोन? बेयो गोबां सोंथि फैदों दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा गोबां दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंदों। ट्राइबेल संघनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव बाथ्रा बुंदों। CC2नि गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव बाथ्रा बुंदों। राभा, हासं, गार', मिसिं बेफोरबायदि आफादनि फरायसा आफादफोरा गोबां बाथ्रा बुंदों। TMPK बायदि बायदिनि दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंदों। दिनै नाथाय BoNSU आफाद, जोंनि बर' हारिनि जाय BoNSU आफादखौ बर'नि माहारियारि आफाद होननानै बुङो, बै BoNSU आफादा माब्ला मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव खुगा बेखेवगोन, बेखौ गोबां रायजो राजाफ्रा नेनानै दङ। आरो थारैनो फैबाय थानाय समाव BoNSU आफादा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव एबा बिनायनि सायाव बाथ्रा बुंगोन ना बुङा, बेखौ समनि गेजेरजों एबा समाजो मोनथिसिगोन। जेराव फैगौ 25 नभेम्बर खालारावनो मोनद' हारिनो एसटि होनायनि जा प्रप'जल लागोन एबा प्रप'जल लानाय जागोन। नाथाय माब्ला बुंगोन BoNSU आफादा? जेब्ला प्रप'जल लाखागोन अब्लासो BoNSU आफादा बाथ्रा बुंगोन नामा? जेराव बे समाव गोलाव समनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय बाथ्रा बुंबोनाय दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो बुंदों, जुदि बेफोरबायदि थाखानाय ट्राइबेल माहारिनि थाखाय जुदि खहा जानाय प्रप'जल होयोबा बिनि सायाव केस होनाय जागोन होननानै बिथाङाबो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो गोख्रों बाथ्रा बुंदों। ट्राइबेल संघनिफ्रायबो गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो रायजो राजाफ्रा BoNSU आफादनिफ्राय बे समाव नेनानै दङ एबा BoNSU आफादनिसिम नेनानै दङ, माब्ला मोनद' हारिनो एबा मोनद' हारिनि एसटि होनायनि सायाव बाथ्रा बुंगोन, बेखौ रायजो राजाफ्रा नेनानै दङ।